मडेल हस्पिटाला खुलि जाबाय बेवहाय सासे डाक्टार कम्पाउन्डार आरो नार्स बेवहाय जिरायगोन आरो बेवहाय खाथि खालायाव फिसा फिसौ बेरामफोरखौ नायनो हासिगोन दा बे हिसाबै कारिगाव ओनसोलनि थाखाय जोबोद मोजां मोनसे खौरां दा बेवहाय रायजो राजाफोरनो आङो कंग्रेचुलेसन होयो बिथांमोना मोनसे मोजां हस्पिटाल मोननो हाबाय दा बिनि अनगायैबो कारिगाव ओनसोलाव मोनसे स्टेडियाम नांगौ होनदों रायजोफ्रा जों बेखौ थि खालामगोन कारिगाव ओनसोलाव भेटेनारिनि मोनसे फसंथान नांगौ होनदों जों बेखौबो रायलायगोन दा कारिगाव ओनसोलखौ जौगानो थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां अनुष्ठान प्रतिष्ठान नागिरदों बे गासैखौबो बेवहाय सोरजिनो थाखाय जोङो सरकाराव थांखि लागोन बिधान सभानि थाखाय जोङो रेडि जागासिनो दङ आरो आङो मिजिंथियो बे नैबे बिसायख'थियाव जोंनो बयनिख्रुइ बांसिन मोजां रिजाल्ट लाबोनो हागोन मोननैजिथा बियाबाव बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय मोननैजिथा बियाबाव बिजाथि फसंगोन बिजेपिनि मित्रथाया माबायदि जागोन बेखौ जोङो रायलायगोन सम दङ जोंहा बे मित्रताजों गेलेगोन ना माजों गेलेगोन बिनि थाखाय जथेस्थ सम दङ जों रायलायनानै फोरमायगोन दिनै जोंना कारिगाव ओनसोलनि थाखाय मोजां दिन माबा गोबां समायनिफ्राय फकिराग्राम माबा कारिगावनि रायजो राजाफोर नेगासिनो दं जे माला बेहायनो गोदान हस्पिटाल जागोन कारिगावनिफ्राय क'क्राझार आरएनबिसिपि हस्पिटाल थांनाया फैनाया माबा गोबां टाइम लायो माबा कारिगावनि ओनसोलनि रायजो राजाफोर दिनै बे नैबे गोदान हस्पिटाल मडेल हस्पिटाल मोननानै बिराद मोजां आरो आं दिनैबो सुखि आं दिनै आरो जोंना मानगोनां चिफ प्रमद बर' डाङरिया बिथां जों ज' जानानै नैबे मडेल हस्पिटालखौ अपेन खालामबाय आरो आं आसा खालामो हेल्थनि इएम हिसाबै जाहाथे फैगौ समायाव बे माने माबा बे हस्पिटाला जाहाथे मोजां रानिं जायो आरो जेसेबां पेसेन्टफोरा बेहायनो ट्रिटमेन्टनि थाखाय फैगोन डक्टरफोरा नार्सफोरा आरो स्टाफफोरा जाहाथे मोजां बिहेभियार खालायो आरो चिकित्सा मोजां खालायो जाहाथे असन्तुष्ट जाया पेसेन्टफोरा माने जेरैबायदि आसा लानानै बेहायनो गिदिर मडेल हस्पिटाल माने 5 बिगा हा लानानै बे नैबे मडेल हस्पिटाल गोदान जाबाय आं दिनै माबा रायजो राजाफोरखौ प्रतिश्रुति हरबाय माने जिखुनु गिदिर लोमनि थाखाय नोंथांमोना थैनाङा मानोना हस्पिटाल जिहेतु जाबाय बेहायनो डक्टर फैबाय दिनै अबिनाश कुमार सासे मोजां MBBS डाक्टार दिनै फैबाय दिनैनिफ्राय डिउटि मावबाय थागोन आरो सासे डक्टरा माबा सुशील दास फैगासिनो दङ सासे फार्मासिस्ट फैबाय आरो सानै नार्स बेहाय थागोन लासै लासै टोटाल 9 जन थानांगौ आरो जिहेतु मेनपावारनि NHM डिपार्टमेन्टआ जोंना आखायाव दाबो फैयाखै ओंखायनो जोंना एसे प्रब्लेम जागासिनो दं NHMनिफ्राय एपइन्टमेन्ट खालायगोन आरो फैगौ 1 मासनि गेजेराव आं आसा खालामो बा आसा लाखियो फुल फ्लेजेड स्मुथ फांसनिं बेहाय जागोन आरो दे